Yenta goनांजों गावनाय गोनांजों ओइ आं माबा Hello everyone, welcome to back my YouTube channel. This is Freedom Collection. ओमफ्राय जों दायो माने एकदमबारे हादाननि बाजाराव थांनो नागिरदों आरोना हादान जाग्राफोरनि माने हादान एरियानि बाजार बे बाजाराव थांनो नागिरदों ओमफ्राय दा नोंथांमोननोबो खिथिगासिनो आं हादाननि बाजारा माबायदि जायो नायलांबाय था बे जाबाय हादान एरियानि जायगाफोर आरोना नैबो गयफोरा देरजोब्बाय हादान एरियानियाबो नैबो लामाफोरा नै लामाया बिदि आरोना ओरै सिदा थांबाय थानांगौ बाजार मोननो थाखाय गिर्जा बानायगासिनो आरोना मा होनो बिदि गिर्जा बानायगासिनो जायगाफोरा बरियालै दिनै गयबारि रायजोनि गयबारि ना मानो नै बियो बाजार मोनफैबाय ओमफ्राय दा बाजारखौ नायलांबाय थाबानो जाबाय नोंसोर बाजारखौ देखायगासिनो नैथिंजों आरोना बाजारा मैथाया बेसे मादै बेयो बेसे बोथिसे जागोन दा ना है नालै एकदमबारे मैथा लाबाय आं दायो मैथा एकदम जाखावहैगोन आरो बेखौ अमा बेदर गोरानजों जागोन ज्राव ज्राव सोरबाफोर जन्दिस जादोंबा नैबेजों जारि जानोबा फै লাগিছে না লাগা নাই মাছ অলপ অল্প লাগিছে ভাল লাগিছে না বিরাট বুরজা দं माथो हा र बानलुआ जि गुदु गुदुनि बानलुआ itu gimana itu julukia Bodos मैगं जागासिनो ना इदि सब्जी खाबो खाइने कोना जाल नाय नो इदु एने किमान 10 मालानिफ्राय बेपारि जाखो नोंलाय मास मोनथाम 3 लाख हादान एरियाथिंबो दख'ना फानो आरोना दखान मोनो ओमफ्राय नैथिं माने मादै सेल जादों जायाखै दे नै बिथिं अमा बाजार अमा दुकानिया नै मा फानदों बाजिया देन्जार हामा मालायनि देहा सोलेरखौ सेस माबा खालामना मायो नै बेफोरबायदिखौ नेट फाननांगौ माबा सिगारेटसो फानो सिगारेटखौ सोर सोबो दिले दे नै बेयाव गस्ला तस्ला मोनजोबो आरोना बेयाव बिराद सेल जायोनो बाजैहा ओमफ्राय नैबेखौबो एक्सट्रा इनकामनि थाखाय लायो आरोना बियो मानसि थाफायोमोनलै बाजाराव खैथा मानसि फैयो हा
वाह क्या सीन है मा मा बायो हा बायो मैगं बायो ओमफ्राय थाव बायो साबोन कौन है ये लोग कहाँ से आते हैं ये? साबोन बायो नोंहालै मा मा रोखोमनि मानसि जायो बेखौसो सोंदों आं बर' फैयो हारसा फैयो बाजाराव साबेसे मानसि जायो सानै वाह क्या सीन है मा मा मानसि ओमफ्राय गैला नोंनो बुंसादो बाजाराव मोनबेसे रोखोमनि मानसि थायो अबे जल्दी बोल कल सुबह पनवेल निकलना है मोनबेसे रोखोम सानै मोननै वाह क्या सीन है मा मा हौवा हिनजाव ओमफ्राय गैला गैला दे बुंलाय बुङालै आं माने नायनोसो बुस्थुखौ मा जिनिस नुनानै बुंग्रो मा गोरलै महलदार बाबु बाजाराव मोनबेसे रोखोमनि मानसि थायो बहुद सिस्टेमनि मानसि थायो वाह क्या सीन है मा मा थायो मा मा थायोलै बुन्दाबो थायो बुन्दिबो थायो कौन है ये लोग कहाँ से आते हैं ये? आदसा नोंथां बाजाराव मा मा रोखोमनि मानसि नुयो नोङो आदसा बाजारावथ' हम मालूम है तेरे बाप को मत सिखा चल मोननैल' रोखोमनि मानसि नुयोलै आङो नुनायालाय मा मालै बियो जाहैबाय बायग्रा दङ मोनसे आरो दङ फानग्रा मोनसे ओमफ्राय आरो मोनसेया जाहैबाय देन्था गोनांजों समझ रहे हो